सारनें चेनेलाव बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। थेंक इउ। खन्थाइनि मुं सिमां। खन्थाइखौ लिरदों बिस्वजित बसुमतारी। फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आं खालि सुजैल' गोदै सिमां, नाथाय आं बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनोबो हाया। आं खालि लिरोल' खन्थाइ, नाथाय आं बे खन्थाइखौ रैसुमै गोदै राव होनानै देंखो बोनोबो रोङा। आं खालि हान्थिबोयोल' लामा, नाथाय आंनि हान्थिनाय लामाया बबेदि थार आं बेखौबो सायख'ना लानोबो रोङा। आं खालि लिरबोयोल' सल', नाथाय आं बे सल'खौ रैसुमै गोदै सुर बोनानै रैसुमै गोदै सल' खननोबो रोङा। गोजोन्थों, एसेनोसै।